ग्रोम जाबाय संख्रि बानलु मस्ला माबायदि मोनजायो बेदरा गोथावथार मिलौलायो खारोनो सिंख्रि बादामालि जाबा लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो नै बादामालि ओंख्रि संनानै जानो देखायगोन आरोना बे बादामालिया गिदिर नङा फिसा जादसो आरोना नोंथांमोना सोर सोर जायो कमेन्ट खालामहर सोर सोर जाया कमेन्ट खालामहर माने होनब्ला आङो बेखौहाय मेरला जाखांबाय सिगाङावहाय जाबाय गोदो गोदायनिफ्रायनो जाखायोमोन आरोना ओमफ्राय बे मासेल' नङा लोगोफोर नै फिसा सानै नोरसिं नै मेरला दंबावो 12थासो दं आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आङो नोंथांमोननो माने बेखौहाय गोदानानै संनानै जानानै देखायगोन आरो माबायदि टेस्ट नोंथांमोना अब्लासो बिसास खालामगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौहाय दे माबसे दंमोनथाय नै सानसां मासे मानै माथाम माब्रै माबा 6 7 8 9 10 11 12 सोर सोर जानो नोंथांमोना फैनो हागोन आरोना संखावनोसै गोदानानै लोगोफोर बिनिफ्राय आङो नैबेखौहाय माने बिगुर जिरनानै लाग्रोनोसै आरो बिगुर हासिनानै ओमफ्राय बेखौहाय बिगुर माबानांगौ सावनानै बे खोमोनखौ खारहोनो हाया बिगुरा गोबा गोबाखासै जिखुनु जादोला जिरनानै लाग्रोनोसै आरो नाय रायजोफोर बेदरा बेसे ओंखारबाय आरो गोदाखांजोब्बाय सुखांनानै मानानै ओमफ्राय ओरैथिं नै आलासि फैदों सानै हनै सेल्फ हेल्प ग्रुपनि बिफां गायनायनि माबा बानायनो नागिरदों बानायना होगोनसै बेखौ दा एवगोन र' गाम्बारि दंना गैयामोनलाय बाजै गाम्बारि गैया माथो माबा थिथासाब दं थिथासाबखौनो अर्जुन बिफां दं सेन बिफां सिगुन थिथासाबाव होमबा मा होनोमोनलाय थिथासाबखौ माबानोसै थिथासाबा लास्टआव दं नैलाय थिथासफा ओमफ्राय जेनेबा नों अपेन केमेरा डाइरेक्ट खेबना होयो ना मायो जिखुनु जाया एसे खेबखानाय दं नालाय बेखौ अपेन गेलारि होबाय ओमफ्राय एलाव होदो ओमफ्राय नैलाय नै गेलारिनो ओंखारहैबाय बिदि ओंखारहैबाय आरो लोगोफोर नै बादामालि एवनाया मोनालायबाय आरोना ओमफ्राय दासो एवनो नागिरदों आं एवला बिमाया एवना होनोसै नै मोनाबाय दहाय माबा माबि बिफां गायनाय माबा माबि भिडिअ खालामनानै सेस फट' खालामनानै बादामालि बेदरा नायलांदो नोंथांमोना एवनायखौबो ओमफ्राय दा लास्टआवहाय टेस्टखौ माबायदि नोंथांमोननो देखायनोसै रावबो जाफेराना बुस्थुखौ होबाय नै ओंखाम संग्रायानो जालालै बादामालि बेदर बादामालि फनसो रायलायगासिनो दं नै मालाय फन रायलायदों एवदों ओंखाम संनाय ओंख्रि संनायाव रायलायाबाना ओरैनो थाना रायलायनो मोना हारसिं नालाय जोंबो न' सिङाव हाबनानै थायो ओंखायनो बेयाव फन रायलायनानै इन्टारेस्ट खालामो रावबो रायलायग्रा गैया बिफा गैया नालाय सोर बुजिनो बिफा गैया होननानै रावबो बुंग्रा गैया आजिखालि बुरिबाबो फनावसो गोजावनांगौ गान खोनासंला आं सङाबानो जाया बायदिसिना साननाय बेमार हिस्ट'रि खोनाबाय दा रायजोफोर थांखांनाय जाथायखौ गोसोखाङो आरो मा दुखु दाहा बायदिसिना ओइ लोगोफोर माबा हालदै होबाय बिनिफ्राय जाय जाफेराखै नोंथांमोनहा टेस्ट खालामनानै नाय आरोना जानो बरिया गोथाव जै जादावबाथाय जानो लुबैबाय थागोन बादामालि बेदरखौथ' बुंनाङा लोगोफोर बिराद गोथाव जायो बे बादामालि गिदिर गिदिराबो गोथाव जायो आरोना मालाय लोखिसोना बियो लोखिखौनो लागायबाय बेहा बादामालिया लोखिसोमोन होनबावबाय नै सासेया ओंख्रि संग्राया नै बिमा संनायखौनो उन्दैनिफ्रायनो जानानै देरबोगासिनो दङ दासिमबो दिनैसिमबो बाख्रि माइया गरसेयानो गरनै जायो नालाय मानसिफोर होननाय राव लादो नै लोगोफोर बिमाखौहाय मालाय जोंना आदा नालै मोनहासो बिसिफ्राय भिडिअ खालामो इन्टारेस्टनो संनाय खावनायनो ए मस्ला हरबाय नै मस्ला देना लाखादों खावसे होबाय मोदोम फुरनायनिसो रसाखौसो बाहाय दै संबा होनसै माखासे बरिया जाबायना मस्ला खामनाय मोदोमबायहाय स्किपसो खालामबाय नामा रायजोफोर नोंथांमोनहा गोलावद्राय मोननानै जिखुनु जाया जानायाव देखायनोसै आं टेस्ट मोनहां जानायावहाय ओमफ्राय सोर वाइआवहाय थाखा दोन्दोंमोन लस जादोंमोन नोंथांमोना कमेन्ट खालामहर बिराद लस जाबाय आरोना वाइआव फैसा दोननाया आंथ' दोनखायाखै गैया आं सिगांनिफ्रायनो लोगोफ्रा मेरला आंखौ सोनो नागिरदोंमोन ओमफ्राय फैसा गैयिनि थाखाय मालायनाव दाहार लानानै हाबलाबायना मा लाब जानो दे जोंबायदि गोरिब मानसिया सानसेयावहाय आथोना सारि नायानो हाबा जोंफोरबायदिया मारै 6000 ना हाबनो ना
जोंना बिमाया रागा जोंखादोंमोन जोंना दा दै होबाय एरलाबाय नै नाना दै दा गोलोमजोब्बाय नै हाराव माइ हानानै गोसोम दाउखा दुन्दि सानजारिसो गरेस्वर लागो सोरबा दं नामा सोरबा नायदोंबा जाबायहाय आबै नाब्ले एसे दैखौ होनानै रुख'थारनोसै नङाबा हाग्रानि बुस्थुआ दे जाबाय लोगोफोर दा खांनायाव होख्लायनोसै जानानै देखायनोसै नोंथांमोना खोमसे खोबदो रायजोफोरनि बरिया जाबाय साखिनायनो नागिरदों माबायदि साखिनायदो ओमफ्राय टेस्टखौ खोन्थादो मा बेगेंखौसो लाबोनि माबा रोम जाबाय संख्रि बानलु मस्ला माबायदि मोनजायो बेदरा गोथावथार मिलौलायो खारोनो सिंख्रि बादामालि जाबा एवग्रायाबो रोदाब रेबर ओंखारलायनाय गोदोनायाव आथिङा गोलाव ना एकदम नाथाख्रिखौ खर'खौ गारबाय आथिंखौ हास'बाय गांखंखौ गारबाय बे माबायाथ' फिसा नालाय बादामालिया बेखौनो 6टा 7टा माबा खालामबाय आरो पिस खालामबाय ओमफ्राय आंबो जानायसै र' खांग्रोथोंसै लोगोफोर दा संखांबाय नै ओमफ्राय दा ओंखामजों जानांगौलै नैखौ साखिनानै देखायग्रोनोसै आं माबायदि जानायसै आरो ना जानायनो माने आं जाबाय थाखायो नोंथांमोननोसो देखायनो नागिरदों बुंना गोथाव जाखायो मस्ला मस्लि होफबबाय सामब्राम गुफुर होबाय बरिया बांद्राय जाबा ओंखामखौ जानो हाबावासो मानो होनबा आंगायो ओमफ्राय गाव गोजा ओरैनो जायोबा बिराद जानो हागोन आरो बिराद मिलौवो दहाय बेखौनो बिराद खस्थ' गावथारदों आङो न' सिङावहाय 12टा गिदिरखौथ' मोनखाया नोङो अमाबैसा ना पुर्निमायावमोनलाय पुर्निमायावहाय माबायो नङाब्ला बे बादामालि गिदिरखौहाय होनदां बेलाय थालिर बिफां फिथाइ गोमोनबानो जायो गावनो हायाना हनै मालाय बियो मोनानि बुस्थुखौ ओमफ्राय नोंथांमोना जाय जानायाखै नोंथांमोना जानायदो बरिया गोथाव टेस्टआनो आलदा ओमफ्राय बेगेंआ अबेबा सिनस्रि हाराया एन्जरनि बायदि ख्रेब ख्रेब मोनजायो आरो माने उखुबजोबनो हायो रसा बरिया ओमफ्राय नोंथांमोननो देखायबाय बेखौनो जानायनानै देखायबाय गोथाव होननानै मिथिबाय नोंथांमोनाबो जादो आरो ना सिनस्रि सानाय खारो मिथिबाय लोगोफोर ओमफ्राय चाइनाफ्राव माथो बेखौनो गोथाङै जालाबायनानै कर'ना भाइरास जादोंनो खोनालाबायदोंमोन नंगौना नङा दा ओंखामसो जानो हाया नंला दा ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै लोगोफोर बादामालि बेदरा माबायदि टेस्ट जायो माबायदि गोथाव जायो नोंथांमोननो खोन्थाबाय जायजों मोजां मोनदों अननानै लाइक खालामलांदो साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय शेयार खालामना होदो आरो ना नोंनि लोगोफ्रा बादामालि बेदर जाफेराखैबा नै जेनेबा बादामालि बेदरा माबायदि गोथाव जायो होननानै खोन्थादो बेखौबो जायो बादामालिखौ होननानै दे लोगोफोर थाथ'दो बाय